Sapakya black na hambai sharif sal kacang jarawa sini media semua jara ramani bagi sentini 11 mande assembly under ni jina kapra panchayat ni sini takhu okra robi debroma sing sarna yakari klang thangmani logi logi no bini logi song sini okra juk basai bobo haina hai tere din parlay drobum thangka awani bagi sini black na kha kamjak jeng tini bini besla sombo debromana hai jeng je chukti khaipana jeng tipramotha TWF TTF sini bubagra bai tui duljak সংগঠন ni torok hoite tei bubagra ni dagi mungbai jeng tini bono kisisa maibo tui ning dro phanang ungtung hnai sini sombo debromana chubachor laingan hnai phaimani teibo obo haikino lukurong nang kesarna musungo mo sengsarni joto sugya phanang tongthong chuknai phanang tongthong जोंहा हाइकेनो खरचा बायते खरचा गोरोंलायै ना थामसा खालायनारनान बागै बुबाग्रा जे थामसानि गुबैनि जे प्रचार खालायदोंमोन बुबाग्रा जे गुबै खायसिनि दफारावनो दैतननानै आबा हाइकेनो गोरोंलाय दंनानै बागै जत लुकरंनानो पय बै मिडियानो तानिखै मो सिंतिनि अरो फैलेखा तिप्रा मथा तिप्रा एम्प्लि फेडरेशन तिप्रा वुमेन फेडरेशन YTF जोंथिनि अर नुखुंगो बेलेखन खाखामजाक तामनिखाय अर खरकसा अखरा थैमानि परे ते अखरा जुगबो तेरि दिन पारलाय खेंखैनो थैथांखा के महाय नुखुंरकनो जों सोबालायनाय निनि फैलेखा मसोबा मुंनि बिसिंथै जतन तिप्रा मथानि सिनि बोबाग्रानि सिनि नांकुमानि जताबो जों दैदलनाय बोबाग्रानि सामुं तांजाक सिथुन महायखे नांलो करंनो गोसारना मुसुंगो जों आगि महायराव वानसुगि मैया ताबुक सिनि बसकांगो बोबाग्रा फाइमानि बागै बोबाग्रा दागिमानि बाय सिनि जत बिनि बसाराव जों हायखे वानसुग्रायै जों तिनि अर फैलेखा बिसेसकै जों महायखे सुबामुंनि बिसिंथै TF बाय तिप्रा एम्प्लि फेडरेशन किंबा तिप्रा मथा बाय फानो कुनु बरक जुदि गोरोंखा ओंखाय महायखेनो बिपद आपदावगो जों बै सुबाजांनाय ते सुबामुं माननाय अब ओंखाय सिनि खासुकसा हास्टेनि बोबाग्रा जोंनो दागिमानि बाय जों ताबो असामुरक खालायलायै सिनि थानसानि मारिनो फुनुग्रा सिनि होननाय जों खाथनलायजाक गाय ते कैसा कबना मुसुंगो ताबुगो सिनि तिप्रा मथानि सुबामुं सुबालायमुं असामुं ताबुगो पाइप्लाया उलो बपाया सुबाजागि तंनाय
bobagerani mungno जों दरसारनानै बगि ते बिसि कक सालिया ताखौ समबनि बेले खाकामजाक म खाकामा जरा जों बनो किहिसा सुबामानि बिसि तो मालनाय फन तो किसा सुबा लायखे म सबो बिसिंतै बबो जोंनो नाकारसितुन जों बनो नाकारो ओंखाय ते ताम कक सासिनाय आसे कक साइना नि कौरुन किसे माथाक सिवाना हामबाय नोंनि सिनि मुंखाय आनि सिनि मुंखा आं त्रिपुरा एमप्लॉय फेडारेशननि जेनेरेल सेक्रेटारि ताखौ सन्जय देवबर्मा समबो देवबर्मा ani para ke ma bosom para ani babu thimane ko December ni 5 tarik thuye hati barsa mane 13 din parang khakena November ni 5 tarik ani babu thikya hati barsa ni pore kana mane 13 din parang khana ani ma hain hai thikha gata mane 26 tarik November tabu 13 din khana salja tongbe haipan mane kha khamjak তুতি ফানো মা বাবুনি মানে পিতা ধর্ম পিতা স্বর্গ হামানে আকক না পালাইনানি নাই মা টংখা আং দুঃখ কষ্টনি বিসিংতে বখানো বুজুগৈ মাই নিচিংতে অমা হাই জরাव आं दुःख दुर्दशा लाइ तमनि जराव ताबुक चिनि काका सं दारा सं मामा सं बेबाक आनो चुबा माबाय बरंना आनि खाकुपलुनै पाइ फेलाय बेलाय बेलाय हामबाय मारो तामनि माने रां पैसा माने कटरिया कायसा कक गोथां माने मोखां फुनुगै आनो फानदोमनि बागै अबो कायसा ईश्वरनि फानने आं साक साक वान सुगै जत्त फाइनाय तै जत्त सुबानाय सिमिया जत्त माने अमाहाय सामु खायतंना आं सिमिया गोबां मा तैबो दुर्दशा बरक दङ बरनो बसुबाथं आनो सुबातै अबो माने अचुबा माने थैफलाया तंथं सातिनि साति चिङै जेमन हरचों माहाय अबो थैफलाया तंथं चिन तिब्रा दफानि बिसिमो जरा कैसा खाना नों तो 10,323 नि खरकसा सेबुक नि खाना अब या कर्मा या गलो नों बाहाय के ताबुक नु पालायतम आं आनि चाकरि थांमनि लगी लगी चाकरि थां हुना आं साक साक गसिनायको कारण बायके जों राइट टु इनफरमेशन सुप्रीम कोर्ट मानमनि परे चिनि चाकरि ताबुबो थांगिबो जोंनो चाकरि थांका हनैनाय कायसा माने कुनो टर्मिनेशन लेटार बरियाको आबनि बागे आं खा थमजाक आं चाकरि आनि चाकरि पायाको तबेखे जोंनो কোনো একটা ভুল বশত কারণে বা আদালতনি যে রায়নি মানে সঠিক ইমপ্লিমেন্ট খাইবই जोंनो আমাকে দুর্দশা খিলাইতনো দুর্দশা খিলাইতন হনা आं बखानो थैयाखैनाय गुबै कंना सानानि कुनु लासिना करे आं चाकरि थामान लगे लगे कैसा बिजनेस का दुकान आरो फालका फामना आबाय माने आं पुसुक मायांमन परे आं आगलिवा जों यां मानदायनि हयते नारक्रादा थालिक आमा हायरक जों तालांग आगुलि आं फाफालि उता ओंका फालि तंगै आमा हायके नानि नुखं तुरक तुरक किसा किसा चलि तंमदर मा बाबुनन जे नायमानि नायमाखा नायहाबिन आं कांका नायमालिया जुदि आनि चाकरि थांgi आंका आं जुदि सैलारि तंहाका आं मा बनाते कांका नायमाखमो आबुन बागै खा खामोता मा बाबुनो गाहाम काय पालायमाया आनि बखा आबुसिमनो आनि जुतनि खा खामजा ताबुक नंनि नुखंगो खरक बसक बरक तो आनि नुखंगो अंके ताबुक आन मनाय संनो तो कथामां जुतन काखे बाबु सं थेसिनो कायबेका बसरन लासा खरस काय रहो गानि लगिसं तै आनि चराय खरक नैतो नेने चराय रक बो क्लास रक परितो आनि चराय अकरां काय अर मानदाय डन बसको क्लास 5 परितो ओंकाय कुसुं के ताबु क्लास नासारिवा